खुलुमबाय गुरुत्वपूर्ण फंनैसोल' आं माखासे खोथाखौ बुंगोन आरो बे खोथाया थार रायजो राजा बेखौ माखासे साननांगौ गोनां जागोन खारन बावैसो दानखालि मैयासो नुनो मोनदों आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैनानै जि आनकनस्टिटिउसनेल खोथा बुंबाय बिथाङा 6 शिड्युल एरियाखौनो भायलेट खालामनो सानदों बिथांनि बाथ्रा बुंनायफ्रा मानो होनना बुङोबा जे बिथाङा मोनसे साननांगौमोन खिन्थु बिथाङा सानदों जर होथारनानै जेरैखि जाया डमिनेट खालामना बेखौ फार्स्ट आं बुंनो सानदों जे बिथाङा एसे साननांगौमोन मोनसे खोथाखौ बिथाङा जोबोद दुखु गोनां बाथ्रा बुंदों जोंनि 37 लाख बिटिसिनि आरो माखासे 15-16 लाख बर'खौ बिटिसिनिखौ जिहेतु नेग्लेक्ट खालामनाय जादों बिथाङा बुंदों दे बिजेपि सरकारा जुदि फैयोब्ला गासिबो समान समान अधिकार मर्यादा गासिबो जनगोष्ठीखौ होजोबगोन होनदों होमबा गासिबो सरकारा बे सरकार फैनानै गासिबो मर्यादाखौ गासिबो राइट्स इकुवेलिटि पार्टियालिटि जुदि होयोब्ला 6 शिड्युल एरिया बहा थागोन सोंलु नाम्बार सिटिया बेखौ थादों बिथाङा अलरेडि सेक्सन नाम्बार 3 खौ भायलेट खालामबाय बिथाङा जुदि बिदि बुं खोथा बुंनाया बिथाङा बेखौ जुदि भायलेट खालामबा बिथांनि उपरिबो खिन्थु मोनसे गुरुत्वपूर्ण माबा डिसिजन लानांगोन खारन बे खोथाखौ दिनै सबसे दुखु गोनां बाथ्राया बेखौसो बुंनो सानदों इउपिपिएल बिपिएफनि माखासे हाग्रामाफ्राव बिथांमोननि बे दायित्वमोन जे बे खोथाखौ बुंनायखौ बिथांमोना मानो थाखाय डिबेट खालामनो हायाखै बिदि होमबा बिथांमोना सानदों नामा जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जे जोंखौ बिजेपिआ लाफागोन सोर सासेया जों प्रसादखौ बांसिन मोनजागोन सोर सासेया हेमन्त बिश्व शर्मानि बांसिन अननानै आरो फैबाय थानाय दानाव बिटिसिआव सिट जाफिननो हागोन बे खोथाखौ सानो नामा दिनै बे खोथाखौसो साननानै बिथांमोना फंसे मानो बाथ्राखौ बुंनो हायाखै सोंलु नाम्बार सिटिया दिनै बेखौ फैदों आं बिनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा दिनै बुंनो सानदों पाब्लिक रिलेसन पार्टिनिफ्राय आं बुंगोन खारन बेखौ नोंखानि जोंनि 36 लाख जनसंख्या लोगोसे जोंनि बर' माहारि सुबुंफ्राबो साननांगौ गोनां जाबाय नैबे खेत्रआव मानो होननानै बुङोब्ला दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकाराव फैफिनोब्ला आरो माबायदि कन्डिशनाव थासारियाव थागोन आरो एबारनि खेत्रआव नुदों गमामायै जुदि मोननैजों जुदि एकगुट जायाबा फैबाय थानाय दिनाव खिन्थु जोबस्रांनाय लामा फैबाय खारन जुदि बिजेपिआ सरकाराव फैनायखौथ' आं गमामायै नुदों स्पस्ट खोथा खारन मोनसे खोथाखौ आं दिनै बुङो 36 लाख जनसंख्यायाव जोंनि सुबुङा मात्र दं 14 लाख बाद बाखि 22 लाखआ जाहैबाय गुबुन हान्जा आरो बेनि गेजेराव दिनै बुंनो थाङोबा बेनि गेजेराव एकमात्र माइनरिटि भटखौल' जों मोनगोन इउपिएल बिपिएफ आरो माखासे जोंनि मानसिफ्रा बाद बाखि गासिबो जिहेतु हेमन्त बिश्व शर्मा फैनाय लोगो प्रसार खालामनाय लोगो गासिबो बेलथायजोबनानै गासिबो बिजेपिआ बुगोन जाय इउपिएल बिपिएफ जों बै बिथांमोना जे खारफागासिनो गुबुन हारिनि मानसिया दिनै बुंनो थाङोबा बाङालिनि भटखौ मोननाय नङा माखासे 80% गासिबो थांगोन आरो बिनि उनाव नेपालिनि भटखौ मोननाय नङा राजबंशीनि भटखौ मोननाय आदिबासिनि भट मोननाय गासिबो बे बिजेपिआव थांदोंमोन खारन बै हेमन्त बिश्व शर्मा खालि मोनसेल' बाथ्रा बुंनो बाखि थाबाय जे बै अनाबर सिस्टेमखौल' बिथाङा बुङाखै जे बर' दंफायो कयेकजननि थाखाय होनो हायाखै खिन्थु बे कन्डिशनाव लांनो थांगासिनो दं दिनैनि खेत्रआव बेखौल' बुंनो सानदों हेमन्त बिश्व शर्मा जे मैया जिहेतु अदालगुरियाव जि बुंथावै बाथ्राखौ बिथाङा बुंदों दिनै जोंनि रायजो राजाफ्रा दिनै बे मानो थाखाय दिनैबो जोंनि लिडारफ्रा सासेबो बेखौ काउन्टार डिबेट खालामनांगोन ओंखायनो फैबाय थानाय दानाव आं बुंनो सानदों जोंनि माखासे नैबे पाब्लिक रिलेसन पार्टिया लोगोसे गोबाङैनो आंजोंबो दङ सावरायगासिनो जों 6-7टा पार्टिजों गासिबो जोङो फाइट नांनो थांगासिनो दङ खारन 2026आव जोङो बिनिफ्रायनो साखाफारा जाखाबाय बिटिसिनि इलेक्सननिफ्रायनो नैबेनि खेत्रआव जोंनि सरकारा जुदि फैयोब्ला अब्ला आं बुंदों फैबाय थानाय बिसायख'थियाव जों गाबोननि दिनाव जुदि आं देरहायोब्ला मोनसे आंनि पार्टिनिफ्राय सासे सानै हान्जा देरहायोब्ला आं बुंगोन माब्लाबाबो जोङो बेबायदि एथ' मोजां स्कप होनाय नङा खारन हेमन्त बिश्व शर्मा बायदि जों फाइट नांनो थाखाय बेनिफ्राय स्ट्रं सासे लिडार नेता नांगौ नङाबा थारसारा दिनैनि दिनाव हेमन्त जों फाइट नांनो थाखाय प्रमद बर' आरो बिथाङा आरो हाग्रामा बिथांखौ नुनो मोनदों नोरजिया सिस्टेम बिथांमोना जुदि दम दङमोनब्ला दिनै मानो बिनि फंसेबो बाथ्राया बुंनो हागोन बिनि थाखाय जोबोद जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रायाव सफैदों खारन बिथाङा अलरेडि भायलेट खालामबाय जों 6 शिड्युल एरियाखौ जे इकुवेलिटि पार्टियालिटि गुबुन जाथिनि होयोब्ला 6 शिड्युलनि मर्यादा बहा थांनो फार्स्ट सोंलु नाम्बार सिटिया बेयाव ओंखायनो गोबाङैनो जोंनि रायजो राजा फैबाय थानाय आइ आफा बिदा फंबायखौ फंसेल' खावलायहरनो सानदों नोंथांमोना मोजाङै डिसिसन खालाम थिरांथा बा नोंथांमोना नेताखौ नायनाङो खालि थाखा फैसा रांखावरिखौल' नायनानै राजनितिखौ खालामनो दासान फैबाय थानाय आथिखालाव ओंखायनो आं सानो स्ट्रङै मोनसे डिसिसन ला आरो जोंनि पार्टिया जुदि हान्जायाव फैबा सार्टेनलि आं बुंनो फाइट खालामगोन हेमन्त बिश्व शर्मा मोनसे जोबथा फाइट जागोन जे बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थिनि बिटिसिआव जुदि जोंनि पार्टिनिफ्राय सोरबा सासे देरहायोब्ला बा अथ'बा आंनो देरहायोब्ला बिथाङा 6 शिड्युल एरियायाव बेबायदि जानला मोनला आबुल थाबुल बुंनो हानायखौ गोसोआव लाखा रायजो राजाफोर ओंखायनो बैबायदि लिडारखौसो नोंसोरनो नांगौ आं एसेखिनियानो बुंनानै केन्डिडेटआ दा बर्तमान जों बेखौ डिसिसन लानो हाया खारन 6-7टा पार्टि जों जिरायगासिनो दं इन्टारनेटलि आरो जिरायनो थांगासिनो दं बेनि गेजेराव जों सिट शेयारिं खालामनानै गेलेगोन आरो निश्चय जोंनि पार्टिया एबार देरहासार जागोन आरो 36 लाख जनसंख्या जोंनि थाखाय एबार बेनि खेत्रआव एबार डिसिसनखौ लागोन आरो बैबायदि नेता हाग्रामा प्रमद बिथांमोनखौ नोरजिया नुदों आं बिथांमोनखौ गाज्रि सानाखै जे बिथांमोना मानो थाखाय आंनि सोंलु नाम्बार सिटिया बेनि दुखु गोनां बाथ्राया जे मैयानि दिनाव हेमन्त बिश्वआ जेरखम खोथा बुंदों बिनि एगेन्स्टै मानो फंसे बाथ्रा बुङाखै अब्ला जोंनि रायजो राजाफ्रा आं बिथांमोनखौ जे आं गाज्रि रावजों सोंखारिनो थाङाखै खिन्थु रायजो राजानि डिसिसनावसो साननांगौ गोनांथि जाबाय ओंखायनो रायजो राजा सानै हनै भटखौ